मेमोरेन्डाम रना नै थांमानि सयजाक दिया के आबनि परेबो कोनो एक्सन नाजाक दिया मालाय रोजाक दिया आबनि बागै कत मानथाय सानानि बागै थांमानि के बनि परेबो बरक जरा पायानि सकांनो बरक एटेक खालायखाता किसा सोग्रों सोरबाय बुकुब समरक सात डकुमान बायखारक किने खानामानि खर बोसोराव डकुमान खाना आं जे सिमानि मते 3-4 जना मतन डकुमान खाने खाना बाक्सा जिबिबो ताबो बाक्सा आरो आस्ताबल ग्राउन्ड फाइसक फाइजाक खरकसा सक फाइजाक साला गाय नोंला सक देरा मुं माने साग्रगा सक डकुमान लिया बोलाना ए आसक त मानलिया के सारक दं नै हाइफान कलाइमेन किसा साक डकुमान खाता या हाइफान बरनि साकावो अबाय के एटेक खाइजाक मानि बागै जे अबाय के एटेक खाइने पुलिस रनि साकावो माजरा कोता रनानि सानो पुलिस चालाते पुना परिबु नन सलान बुना हनै रेफरेरो ओ स्टुडेन्ट रनि लगे लगे जे आनि साकावो बरक बुना हनै रेफरेरो टीआईएसएफ नि बखाक्ति जे दिनै रोमान स्कुल नि बागै नै बरक मुभमेन्ट खालायखानि ओ कोइ पाते बुनो पुलिन सिमितामो अब साइदेमान पहिलानि सिमिनो साइमानो तिनिनि सालो कग्रग रोमान स्क्रिप्ट न तैबे काइसा गेदारिं कतर नै हनै के आबनि बागैनो थांमानिता गारा थाने बाहायके बरक ताने चक्रब जाना नांखातिनि